Punya orang media takut semua balik kena hambai. Kami ni seng nong ni bising tu seng sini sektor doktor, tai sini Tripura सरकार न मेसेज नायो जे जों दिनरा जे उपस्थित मांगलाय खा जतन कष्ट खाया हाक्सल दुरान तन थिके जों दिनि ट्रेन कावै हानिबो दङ आइसक बासावै जे बुसागुति खिबोय जों तान बागे दिनि मा हाया हंगा सिनि एकटानो सिनि कारण जों अर हाजे हानिया जतन एनएम एबा एमपीडब्ल्यू पास आउट उंजाक रक जों अर पास आउट केबो पास थिके 6 বছর পর্যন্ত গই তंखा जे पास नगि फायिता जों आशा खायमिनि जे बीजेपी सरकार माने सिनि नतुन सरकार फायमिनि परे जों अनेक आशा खायमिनि जे जों गाहामके रिक्रुटमेन्ट खायनो हानाय दा अंगाय किन्तु 2019 जों वेट खाया किन्तु 19 जों रिक्रुटमेन्ट खाया पुरियोबो खाया 21 खाया तिनि 24 तारिख नभेम्बर 2022 तिनि जों जरा कुनु रिक्रुटमेन्ट गरै ओंके नायदि जों आसो कष्ट खायनो ट्रेनिं दिमानि तामनि बागै जोंबो जे नायो जोंनि तारातारि रिक्रुटमेन्ट जों खालाय दं होननाय तामनि के नायदि केबे एसो बारंगि थांबाय क्या अंगाय जों एसो बारंगि थांगांगा उलो सरकारना जोंनो बंचित खायनो अलरेडी ओंके नियम सठिक समय सठिक टाइम सठिक यारो जों जुदि प्लान खांगाय सिनि बागैबो गाहामनाय दप्तरनि बागैबो गाहामनाय ताई साधारण जनगण तंनाय र बंनो बागैबो बेलेखना माने गाहामनाय ताबो ग्राम जेता जों सार्भिस दंमोनि बुमा ताई बसारक न एमपीडब्ल्यू तामनाय सब सेन्टार ता उपस्वास्थ्य केन्द्र नायदि कुनु उपस्वास्थ्य केन्द्र एकजन स्टाफ मानाय नर ताम निंका एकजन स्टाफ जे चालुखनानि अफिस बुसु पोस्टबा अंकाम गभर्नमेन्ट आशा खायो गभर्नमेन्ट चिनि सरकार साइमानो होनाय ओंखाय किन्तु तांनि जने बडी रिक्रुटमेन्ट खाया जोंआबो साइमिया ओंखाय जों हायबनो जों नायो तारातारि जों बिलम्बे जों रिक्रुटमेन्ट खायरे दं होनाय अथच पुष्प खालि दं 2017 सना जुदि 7 जन कोनो बइटा पुष्प खालि दं ओंके जों दिनै 2022 तारिख नभेम्बर बासावै ते पुष्प खालि खना रिक्रुटमेन्ट खानायबो दं जागाव ओंके एबन बागिनो जों नायो तारातारि माने गभर्नमेन्ट थानि जों पाइ डक्टर थानि जों एकदम दिनै कयो माने रिक्वेस्ट खायो जे जों माने प्लिज माने रिक्रुटमेन्ट खायो तारातारि बाहायदा কোনো কারণ যে কামবো তো স্বাস্থ্য বানে জড়িত जों গতাই ক্লাস লেভেল जों সামু খায় উপস্বাস্থ্য কেন্দ্র जों বুমা তাই বুসা রং जों অপন বাকিনো आंनो बिसिन तिके सिनि त्रिपुरा सरकारनो विशेष भाबे कयनाय तामनिगाय स्वास्थ्य डक्टर बा जुदि सिनि त्रिपुरा सरकार पारमिसन लियाखैबो तो कोनो खायमिया कारण जों वानि वाइथा मालाय खेले सिनि अरनि तामनाय स्वास्थ्य अधिकारी सिनि हेल्थ डायरेक्टर जों मालाय खेया जों मबनो साजा गायजेता नरक मिथिङा सिट खालि दङ किन्तु जों चिठि हर दङ फाइनान्स अर्डार दिया ओंखाय जों खायमाया आकक्साव ओंखाय एबन बागिनो जों बारे सिगां बाहायनो जों मासे माखाया कुनु रिजाल्ट माया ओंखाय मालानि चेष्टा खायो जों कुनु जों बे मालानि चेष्टा वासे कुनु माने जों आशा सिरिया जेता किसे केबन प्लांनि ता प्रत्येक बोसोर 200-300 के प्लां थांगाय 1000 1100 बेकार हानो कमप्लिट थानाय बिले 5 बोसोर कारण ताइ बोसोर दंसिबा ओंखाय जों सरकारनि थानाय अनेक किसु आशा खायमाने एक्चुअली जों प्रथम तामने जों वेट टिके सरकार के तालहामेबा आसे 2018 थांगारा तो 1900 रिनाय तो 1900 रि एखे रिया जों पुरियो तो रिनाय अब हायका आशा खायमाने ओंखाय किन्तु माने इको निराशा आमा हायन जाता सिनि भबिष्यत बेलेखनो अन्धकार अबन बागिनो जों नायो गभर्नमेन्ट थान तारातारि खाय जों बिलम्बके जों रिक्रुटमेन्ट खायरिथुं सिनि कयमं आसनो जों कुनु सरकारनि बिरुद्धे बया जों सुरु कयो सिनि नाय सिनि नेजो सिनि दाबिनो जों तारातारि खायरिथुं सिनि दाबि नेजो दाबि अबन जों नायो जेता अर जे हाइजाक सिनि पुरिरो कायसा बरक ट्रेनिं नि पास न हातो बरक सिगला तंमनि ताबो कायसा के केबनि बसाबो 2 बोसोर 3 बोसोर रंबाया ओंखाय किन्तु आशा तंमनि बरनि आशा नांगसा निराशा एबन बागिनो माने बेलेखनो रिक्वेस्ट खायो कयो ओंखाय नंनि बिसिनति जों मेसेज रुवा सिनि त्रिपुरा गभर्नमेन्ट न जाते त्रिपुरा गभर्नमेन्ट अर्डार खायगेसि सिनि आकंकक सानाक लाइफिका सिनि जे स्वास्थ्य डक्टर गबतो गासखायनि बिला हाय देबाना ओंखाय बना आंनि मेसेज सिनि तरफ থেকে मेसेज जों बनायो तारातारि अबिलमे जों एमपीडब्ल्यू निउजाय एएनएम अथवा एमपीडब्ल्यू प्रत्येकता उपस्वास्थ्य केन्द्र जाते मेल एकजन फिमेल एकजन खायि तारातारि खायि जों निउ खायनि नंतों अबन कयमुं नरमि बिसिनति खायि जतन हामबाय आनि मुं